खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो सासे पुलिस अफिसारा लामायाव हान्थु खेरायनानै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनो गोनां जादों। मानि थाखाय सासे पुलिस अफिसारा हान्थु खेरायनानै निमाहा बिनो गोनां जाखो आरो बे जाथाया बबेनि बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आं आखायाव लादों। बे जाथाया आसाम तेजपुरनिनो जाथाय। आसाम पुलिसनि इन्सपेक्टर लहित राजबंशीया हान्थु खेरायनानै रायजो राजाफोरनाव निमाहा बिनो गोनां जादों। गासै जाथायनि सायाव फोरमायथिनो गोनांदि सासे कलेजाव फरायनाय सिख्लाया नखराव बिमा बिफाखौ राङारि मदद होनो थाखाय पार्ट टाइम जब अदेबानि साख्रि नागिरदोंमोन। बेयावनो मददनि थाखाय आखाइ फोलावहरदोंमोन इन्सपेक्टर लहित राजबंशीया आरो साख्रि होनो थाखाय सिख्लानाव गिबियाव फन नाम्बार बिदोंमोन। बेनि उनाव वाट्सएपनि गेजेरजों सिख्लानि गासै थं आरो फोरमान बिलाइजों लोगोसे पासपर्ट साइज फट' बिहरदोंमोन। बेनि उनाव लासैनो रायज्लायै सिख्लानाव गाज्रि सावगारि बिहरदोंमोन इन्सपेक्टरा। साख्रि होनायनि मुङाव पुलिसनि इन्सपेक्टरानो बेबायदि गाज्रि सावगारि बिहरनायखौ लानानै नखरनि सुबुंफोरनो आरो रायजो राजाफोरनो मिथिहोदोंमोन। सिख्लाया लोगोसे पुलिस थानायावबो एफआइआर होदोंमोन। बेनि सायाव बिथा खालामनानैनो लहित राजबंशीखौ साख्रिनिफ्रायबो सासपेन्ड खालामनाय जाबाय आरो जाथायनि सायाव डिपार्टमेन्टेल इनकुवेरि खालामनो थाखायबो बिथोन होदों आरो 7 साननि गेजेरावनो इनकुवेरिखौ फोजोबनो थाखायबो बिथोन होदों आरो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन साजा होनाय जागोन होननानैबो बुंथिदों डिजिपि बिथाङा। ओजोंहाय कलेजाव फरायनाय सिख्लानाव गाज्रि सावगारि बिहरनानै सिख्लाजों सोब्बा जानो गोनां जादों इन्सपेक्टरा आरो लामा गेजेरावनो हान्थु खेरायनानै रायजो राजानाव निमाहा बिनो गोनां जादों इन्सपेक्टर लहित राजबंशीया। बिथां लहित राजबंशीया सनितपुरनि एसपि अफिसाव पस्टिंमोन। बेयो जोंनि बड'लेण्ड। बेयाव हारसा आरो बर'नि जेबो खोथा गैया। आं बेंगलिबाबो बड' बेंगलि बे खोथाखौ बुंथिदों इएम अरुप कुमार देआ। जायनाखि बिटिआरआ गंसे नखरमोन आरो बेखौ बियाब दाफामनानै बोखावनायनि खामानि मावदों होननानै रायजो राजाफ्रा अजद होदों। बेनि सायावनो बिटिसिनि इएम अरुप कुमार देआ बे फिननायखौ होदों। बेनि अनगायैबो रायजो राजाफ्रा गावसोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय एमसिएलए एमएलए देरहाहोयो, नाथाय रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनानै होआब्ला भट होनायनि मा ओंथि थाखो होननानै रायजो राजाफ्रा बुंनायनि सायावबो फिननाय होयोदि एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि रायजो राजाफ्रा जेबो अजद होआखै। बिपिएफनि रायजो राजाफ्रासो बेखौ लानानै अजद होदों। बिथांमोना अदालगुरि लकसभा बियाब नांगौनि थाखाय दाबि खालामदों, नाथाय जि दरं लकसभा दादों बेयो जेबो गाज्रि जायाखै। बेयो भारतनि बिसायख'थि आयगनिसो थांखि होननानै बुंथियो बिटिसिनि इएम अरुप कुमार देआ। लोगोसे जायनाखि 2023 मायथाइयाव लकसभा बिसायख'थिया खुंजागोन बेनि थाखायबो बिजेपि दोलोआ बिटिआरआव गोख्रोङै थागथियारि जानायखौबो मिथिहोयो बिथाङा। आरो बे लेखायै अदालगुरियाव गोदान बिजेपि दोलोनि मावख' लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों होननानै हाबाफारियाव बाहागो लानानै फोरमायथिदों इएम अरुप कुमार देआ। बिटिआरनि 4 जिल्लानि मादाव 3 जिल्लायाव बिजेपि दोलोनि मावख' लुनायनि खामानिया जागासिनो दङ। दोलोनि मावख' थायोब्लासो दोलोनि मावथिफोरा खामानिखौ मावनो थुलुंगा मोनो होननानै फोरमायथिदों आरो अदालगुरिनि बिजेपि दोलोनि बिल्डिंखौ 6-7 दाननि गेजेरावनो मावफुंजोबगोन, जाहाथे एमपि बिसायख'थियाव गोख्रोङै केम्पेइन खालामनो हायो आरो खामानिखौ मावनो हायो होननानै बुंथियो बिटिसिनि इएम अरुप कुमार देआ। अरुणाचल प्रदेशआव हा सिङाव थरथाम बम मोनदों। कनस्ट्राक्शननि खामानि मावबाय थानाय समावनो हा जावनायावनो थरथाम बमाखौ मोननो हादों। अरुणाचल प्रदेशनि नामचाइ जिल्लानि पियं सार्कल ओनसोलाव मोननो हादों थरथाम बमाखौ। बमाखौ हा सिङाव मोननाय लोगो लोगोनो पुलिस आरो आर्मिनो खौरां हरनाय जादों आरो बिथांमोनहा नुजाथि फैनानै बमाखौ गाज्रि खालामफैदों। हा सिंनिफ्राय बोखांनो हानाय बमाखौ सोरबा उदखारि हान्जानि होननानै साननाय जादों, नाथाय सोर उदखारि हान्जानि बेखौ मिथिनो मोननाय जायाखै। बे जाथायनि माखासे दान सिगाङावबो नामचाइ जिल्लायावनो बेफ्रुग्रा मोननो हादोंमोन। नामचाइ जिल्लानि कृष्णापुर ओनसोलाव गोबां बिबांनि बेफ्रुग्रा मुवाखौ मोननो हादोंमोन। दाब दाब जायगायाव 37थि आबोबनि गायसननाय सान फालिदों। अदालगुरियावबो आबोबनि गायसननाय सान फालिदों, जेराव बाहागो लादों आथोबनि बारग' गाहाय नेहाथारि आरो बारग' एमएलए कमलि बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि 1986 मायथाइनि 14 जुलाइआव प्रमिला रानी ब्रह्मखौ आफादगिरि आरो मालती रानी नार्जारीखौ कनभिनार बिबान होनानै एडप्ट कमिटि दादोंमोन आरो बै समनिफ्रायनो आइजोफ्रा आथोब हिसाबै खामानिखौ मावबोदोंमोन। बेनि उनाव 1987 मायथाइयाव एबसु आन्दलन लोगो मोनदोंमोन आरो बेयावबो आथोबा मैखोमै बाहागो लाबोदोंमोन। बेनि अनगायैबो समाजनि गाज्रि खामानिखौ फोसाबनायनि खामानि जेरै जौ जुवा, गोबां खेब जुलि जानाय, गुबुन हारिजों जुलि जानाय, आलाय सिलाय जानांनाय बायदिनि सायाव खामानिखौ मावदोंमोन होननानै फोरमायथिदों बिथांमोना। लोगोसे फोरमायथिबावदों दि
दिनैनि उन जोलैया राफोद जानो नांगोन आरो समजों खारफानो नांगोन। बेनि थाखाय गाव गावनि बिमा बिफायानो गोख्रों जानो नांगोन। गुबैयै फिसाखौ गेदेर गोलाव खालामनायाव बिमानिनो गेदेर बिबान दं होननानैबो बुंथियो बिथाङा। बियाब दाफामनायनि बेलायावबो बुंथिदों दि जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन राजखान्थि दोलाव हाबनानै दङ। बियाब दाफामनाया राजखान्थियै बर'फोरखौ फोजोबस्रांनायनि अनगायै जेबो नङा। जों उदालगुरि लकसभा बियाब नांगौनि थाखाय जेसेबांखि होख्रावा मानो गोरलैयै गनायनाय नङा बिथांमोनहा। जायनाखि जोंहा बिटिआर सोरखार दंखायो बिथांमोनहानो बेयाव गोख्रोङै बिबानखौ लानो नांगौमोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बियाब दाफामनायनि ड्राफ्ट फोसावनायनि सायाव रायजो राजा, दोलो आफाद आरो राजखान्थि दोलोफोरनि जेंनाखौ खोनासंनो थाखाय सानथामनि हाबाफारिजों आसामाव दावबायफैगोन भारतनि बिसायख'थि आय'गआ 19, 20 आरो 21 जुलाइआव दावबायफैगोन गुवाहाटीनि श्रीमन्त शंकरदेव इन्टारनेशनेल अडिट'रियामाव। फैगौ 19 जुलाइआव क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, कार्बि आंलं, सोनाब कार्बि आंलं आरो दिमा हासावनिजों सावरायलायगोन। फैगौ 20 जुलाइआव धुबरी, गवालपारा, साउथ सालमारा, बङाइगाव, बरपेटा, नलबारि, करिमगन्ज, हाइलाकान्दि आरो काछार जिल्लानिजों सावरायलायगोन। 20 जुलाइ सानखालिनो सानजौफुनि समाव कामरुप मेट्र', नगाव, सनितपुर, मरिगाव आरो दरं जिल्लानिजों सावरायलायगोन आरो बे सानखालिनि बेलासियाव हादरारि आरो रायजोनिफ्राय गनायथि मोननाय राजखान्थि दोलोफोरजों सावरायलायगोन आरो 21 जुलाइ खालि डिब्रुगड़, तिनसुकिया, धेमाजि, लखिमपुर, शिबसागर, जरहाट, चराइदेव, गलाघाट आरो माजुलि जिल्लानिजों सावरायलायगोन। फोरमायथिनो गोनांदि आसामनि बिधान सभा बियाब आरो लकसभा बियाब दाफामनो थाखाय थांनाय 20 जुन 2023आव ड्राफ्ट फोसावदोंमोन। बे ड्राफ्टनि सायाव सोरबाफोर हेंथा दंब्ला आरो बियाब दाफामनायनि सायाव बोसोनफोर होनो गोनां दंब्ला बोसोन होनो थाखाय 11 जुलाइसिम सम होदोंमोन। बे लेखायै फ्राय 500सो बोसोन आरो हेंथा मोनदों होननानै फोरमायथिदों बिसायख'थि आय'गनिफ्राय। जायनि थाखाय हेंथा होगिरि आरो बोसोन होगिरि बिथांमोनखौ लोगो हमनानै फिन बियाब दाफामनायनि सायाव सावरायनो थाखाय भारतनि बिसायख'थि आय'गआ आसामाव दावबायफैगोन आरो जाय दोलो आफाद आरो राजखान्थि दोलोफोरा हेंथा बा बोसोन होदोंमोन बिथांमोना जाहाथे फैनानै सावरायफैयो बेनि थाखायबो खावलायहरदों बिसायख'थि आय'गआ। भारतनि थामथि लुनार मिशन चन्द्रायन-3खौ लन्च खालामबाय इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेसन इसर'आ। LMV-3 रकेटनि गेजेरजों अन्ध्र प्रदेशनि श्रीहरिक'टायाव थानाय सतीश धवननिफ्राय चन्द्रायन-3खौ लन्च खालामदों। चन्द्रायन-3आ दा अखाफोर फारसे थांबाय आरो बेयो अखाफोराव आगस्त दाननि 23 बा 24 अक्ट'आव सौहैगोन। इसर'आ चन्द्रायन-3खौ लन्च खालामनायाव जाफुंसारनो हानायखौ लानानै गाहाम हामलायनाय जासिहरदों प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो। देहा फाहामसालियाव डक्टरनि गोरोन्थि फाहामथाय होनायजों सासे 9 दाननि उन्दै हिनजावसा गथ'सानि जिउ खहा जादों। करिमगन्जनि किशोर कुमार पलनि फिसाजोआ खिनाय आरो गोबानाय जानायखौ लानानै करिमगन्जनिनो निउ लाइफलाइन हस्पिटाल एन्ड रिसार्च सेन्टार सोरखारि नङै देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन, जेराव डक्टरनि बिजि होनायनि उनावनो गोरलै गथ'सानि देहाया लोहो लोहो कफिनो हमदोंमोन। बेखौ नुनानै न'खरनि सुबुंफोरा गिखांनाय मोनदोंमोन आरो गुबुन देहा फाहामसालियाव लांनो नागिरदोंमोनब्लाबो बे देहा फाहामसालिया गुबुन फारसे दैथायहराखैमोन। उनाव एमब्रायै गोरलै गथ'खौ गुबुन देहा फाहामसालि SMCH देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोन, जेराव गोरलै गथ'नो इन्जेक्सन होनाया ब्रेनाव गाज्रिनो गोहोम खोख्लैहैनायखौ डक्टरा फोरमायथिदों आरो बेनि थाखायनो गोरलै गथ'नि जिउखौ रैखा खालामनो हानाय जायाखै होननानै फोरमायथिदों। नोंथांमोनहा मिथिखागौ भुटाननि दै हगार हरनायनि थाखाय चिरां जिल्लानि दाब दाब जायगाफोराव दैबाना जादों। थिग बे दैयानो जोंनि न'आवबो लोमसावदों, गोबां गोथौसिम जादों, जायनि थाखाय गोबां जेंना जानायनि थाखाय मैयानि सानाव आं खौरांखौ फोसावनो हायाखै। सिखासिगोन नोंहा
जायफोरा फुख्रियाव ना दोनदोंमोन बिथांमोननिया जोबोद खहा जादों मानोना दैबाना जानायनि थाखाय फुख्रिया उसिफावनानै नाफोरा जेराव मेरावनो दावबायलांदों। दैया हाजोनिफ्राय फैनायनि थाखाय गोबां दाहारबोमोन आरो दैया जोबोद गुबुंलेमोन। नोंथांमोना दैनि गिथावना महरखौ नायनो हागोन भिडिअनि गेजेरजों। लामाफोराव बांद्राय गोथौ जायाखैब्लाबो न' बिथाया गाहाय जानायनि थाखाय बांसिनै गोथौ जादों। Khourang ke? Ekor sudah? Sudah. Ya. दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।